Good morning लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं दा टाइमा जाहैबाय 5:45 जों थांनो ओंखारदों नागालेन्डआव फेमिलि फांसन दङ जोङो साननै सानथामसो थाहैगोन बाव ओमफ्राय बेनिफ्राय जोङो क'क्राझाराव थांगोन हमटाउनाव थाङिया एटलिस्ट 1.5 year जाबाय बिराद एक्साइटेड अमा बेदर मोनजागोन सबाय मोनजागोन सबाय खारि बेफोरखौ जानो लुगैनाया नेनो हाथारला आरोखि जुदि टाइमा परमिट खालामोबा जोङो हर्नबिल फेस्टिवलबो जागासिनो दङ एभ्रि इयार हर्नबिल फेस्टिवला जायो फर्स्ट वीक ऑफ डिसेम्बर तो नोंथांमोनहा जुदि थांफेराखैबा नोंथांमोनहा बे फेस्टिवलाव थांनो हायो आरोखि दा नायगोन जोङो जुदि टाइमा परमिट खालामोबा जोङो हर्नबिल फेस्टिवलावबो सानसे नायनानै फैगोन आरोखि बेखौ दा जोंनि एन्टायर फैमिलिया थांगासिनो आरोखि नोंथांमोना नायनो हायो बे जाहैबाय ब्रदर इन लॉ मिस्टर प्रवीण देन इनु एंड देन वाइफ ये इनु देखा एंचीता I promise darkness is only in the mind see that in the world in this see that in the world in this see that in the world finally सहैबाय नागालैंड बे जाहैबाय डिमापुर एयारपोर्टआव ओमफ्राय जों दा बिनिफ्राय थांगोन हटेलाव फंबाय लांफैगासिनो मेहर हाँ हेलीकॉप्टर कैसा है अच्छा है हाँ वेरी स्मॉल एयरपोर्ट ना मस्त है ini airport ko dekha ni ang birat sa arki Dimapur is the biggest city of Dimapur. पूरा सामान से पैक इन्हों किधर है बताओ हैं दिमापुर बढ़िया अभी सीधा होटल उतरते हैं इतना ऐसे बैठे हैं ना सामान अभी फोन किया था बोलो होटल बेटर है शाम के बाद में कहीं पे भी जाना चाहिए एक बार ये सामान छोड़ दो नहीं गाड़ी में बैठ गया था 4 निकल गया Entar kamu kau itu apa lagi? दोस्त निकल Dosta. अबे जान Dosta bagus ya. कैसा खाना? अच्छा है। कैसा खाना? Nice. नागा थाली ट्राई खालामनाय दों अमा होख्लांसै दे दिनै बिराद मेंबाय लान्चखौबो जाखांबाय जोङो ओमफ्राय नागा थाली ट्राई खालामनो नागिरदोंमोन बिराद मोजांमोन खिन्थु थालिया आं नागालेन्डआव आगोलावबो फैखांबायमोन ओमफ्राय अथेन्टिक नागा डिशेस जाखांबायमोन आरोखि सासे लोगो दंमोन जोंना स्कुलाव बिसोरजों ट्वाइस आं नागालेन्डआव फैखांबायमोन कहिमायाव बाव फैफिननानै बेबायदि ओंखाम मोनजानानै दिनै बिराद मोजां मोनबाय आफ्टर 15 years इट वाज रियलि नाइस दा बाव हर्नबिल फेस्टिवल जागासिनो दङ एभ्रि इयार डिसेम्बर फर्स्ट वीकआव जायो आरोखि बिसोरनि ट्रेडिशन्स बिसोरनि कालचारखौ देखायो बिसोर बे फेस्टिवलाव इट्स अ भेरि नाइस फेस्टिवल नोंथांमोना जुदि प्लान खालामजायोबा नोंथांमोना फैनो हायो दिनैनि भिडिअ बेनोसै दिनै मेंबाय एसे रेस्ट खालामसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा चैनलखौ सब्सक्राइब खालामदो लोगोसे शेयर खालामदो until the next one take care bye bye let go of your thoughts